लोगोफोर नोंथांमोनखौ नेचार पाब्लिकेशनाव बरायबाय। लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोना होफैदों। अदेबानि बेखौ नोंथांमोना फ्राय मिथिखायोआनो। मिथिखायोब्लाबो माखासेफोरखौ मिथियाबो जानो हागौ आरो गोसोआव गैलामोनबो जानो हागौ। दा बेखौ आं नोंथांमोननि थाखाय माखासे हेल्पलाइन नोंथांमोननि जोबोद गोनांथार एबा जोंनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव गोनांथार हेल्पलाइन मोननैसो नोंथांमोननो दिन्थिनो होनो आखायाव लानाय जादों। गोबां दङ बेफोरनि गेजेराव नोंथांमोननो मोननै मोनथामसो जोबोद दरखारखौ खिथानानै होनो आखायाव लानाय जाहैबाय। बे जाहैबाय नोंथांनि आथिखालनि सिटुएसना जोबोद गोब्राब जानानै दङ। गोबाङानो खोनाखाबाय साखनद्रानि दावराव मानि दावराव गोबां बायदिसिना जाथाय जानानै थाङो। दा बेफोरनि सायाव आरोखि माखासे इमारजेन्सि नाम्बार नोंथांमोननो बाहाय खिथानानै होनो आखायाव लानाय जादों। गोबाव खालामाजासे नोंथांमोना नुनो मोनगोन। फार्स्टआव पुलिस। नोंथांमोना पुलिसनाव जुदि कल खालामनांगौ जायोबा माबा मोनसे जायोब्ला जाब्रबोबा गासिबो गावबागाव एरियानि थाना एबा पुलिस स्टेशननि नाम्बार लानांगौ। दा बे पुलिस स्टेशननि नाम्बारा जोंना गोबां गोलाव जायो। बेफोरखौ जों गोसोआव लाख'नो हाया आरो साफ्रोमबो गोसोआव लानांगौआ जोबोद गोब्राब जायो। दा बिनि थाखाय नोंथांमोननि थाखाय जोंनि भारत सोरखारनिफ्राय पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय नैबे नाम्बारखौ होदों, जेराव 100 नाम्बार 100 बे 100आव जेब्लाना जों कल खालामगोन लोगो लोगोनो पुलिसनाव सौहैगोन बियो आरो नोंथांमोनहा नोंथांनि लकेसनखौ खिन्थानानै जुदि नोंथाङा खैफोद जादोंब्ला बेयाव नोंथांमोनहा इनफरमेसन हरनो हायो आरो लोगो लोगोनो नोंथांनिसिम बिथांमोना सौफैनायनि राहा खालामनो हानाय जायो। अब्ला लोगोफोर बे मोनसे थांबाय। बिनिफ्राय 102आ एम्बुलेन्स। 102आव एम्बुलेन्सनियाव नोंथांमोनहा आन्दायनो हागौ भारत सोरखारनिफ्राय होनाय 102आव एम्बुलेन्सनिमोन। दा बाहाय जोंनि आसामनि थाखाय जोंहा 108 दङ एम्बुलेन्स। बेयावबो जोंहा मोननो हायो जोंनि भारत सोरखारनि हिसाबै जोङो 108 बाहाय जों आसाम सोरखार हिसाबै स्पेसियेलि जोंनि आसामाव 108 नुब्लानो जोंहा एम्बुलेन्स मोननो हानाय जायो। जुदि माबा मोनसे खैफोद जादोंबा गोब्राब खैफोद जादोंबा बेखौ साफ्रोमबोआबो जों मिथिखायो, अब्लाबो बेखौ बुंफाबावनाय जाहैबाय। बेनिफ्राय थामथियाव नोंथांमोना नुनो मोनगोन फायार ब्रिगेड एबा अर खामनाय। अर खामनाया रावनिबो जिउआव जाया नङा, जायो। नोंथांनि जिउआव जायाखै, नोंथांनि सोरनिबा खाथियाव जादों, नोंथाङा हेल्प खालामनांगोन, नोंथाङा बुंनानै होनांगोन। दा बेनि थाखाय जों गोनांथार जादों बाहाय जोंहा 101आव जुदि कल खालामोबा फायार ब्रिगेडफोरनियाव थांनाय जाहैगोन, अर खोमोरग्राफोरनियाव, आरो बिथांमोनहा नोंथांनि लकेसनखौ थिग मथन सोंहरनानै नोंथांनाव लोगो लोगो फैनानै नोंथांनि खैफोदखौ बासायफैनो हानायनि राहा लागोन। बेनिखायनो बेखौबो गोसोआव लानांगोन। 108आबो डाइजेस्टार मेनेजमेन्ट, बेखौ आं बुंखाबायानो। बेनिफ्राय 181 बेखौ नाय। 181आ जाहैबाय वमेन्सफोरनि, हिन्जावफोरनि थाखाय हेल्पलाइन। बेयो हिन्जावफोरनि गोबांथार जेंना जायो बाहाय नोंथांमोना बाहाय कमप्लेन हरनांगौ जायोब्ला सोरखौबा नोंथांमोना बेयाव 181आव कल खालामनानै आइजोफोरा बेखौ खालामनो हायो आरो। बा आइजोफोरनि गोबां प्रब्लेम जायो, बेखौ आं बुंनांलायला, नोंथांमोना बयहाबो मिथिखागौ। दा बाहाय बेखौ हेल्पलाइन हिसाबै लानो हानाय जायो। नैबे मोनसे एड्सनि पेसेन्टनि थाखायमोन, बेखौ नांलायला। एड्स पेसेन्टआ गोबां प्रब्लेम जायोबा बेखौ बाहाय सोंहरनो हायो। नैबे चाइल्ड एब्युसनिया जोबोद दरखार गथ'फोरनि बेलायाव। चाइल्ड एब्युसनियाव जोंनिया गथ'फोरखौ 14 इयार्सनि गाहायाव जोंनिया लेबार खालामनो मोनहोआ। जोंना राइट्स दङ, हिउमेन राइट्स दङ, बाहाय कनस्टिटिउसनावनो दंखायो हिसाबै जोंहा चाइल्ड गथ'फोरखौ माने गथ'साफोरखौ जोङो जेबो हेरेसमेन्ट खालामहोनो मोना, फिजिकेलि मेन्टेलि। दा बेयाव जुदि सोरबाया जोबोद गोब्राब सहायथावै फिजिकेलि एबा मेन्टेलि जोंखौ मा होनो हेरेसमेन्ट होयोबा जोङो नैबेखौ नाम्बाराव कमप्लेन हरनानै लोगो लोगोनो बिथांनि सायाव केस फाइल बानायना होनो हानाय जायो। 1098आव सोरबा सासे मानसि गथ'आ सोरनिबा न'आव थायोबा ओरैबायदि दोखो दोखो बुग्लिदोंबा बा बुजादोंबा बा जोबोद सहायथावै आखु दिन्थिजादोंबा, बे हेरेसमेन्ट खालामजादोंबा बेयाव हेल्प खालामनानै लानो हानाय जायो। आरो नैबे गासैनि लास्टनिया जाहैबाय एयार एम्बुलेन्स, बारनि एम्बुलेन्स। माने एयारलाइननि एम्बुलेन्स, बियो जोबोद एकदम मा होनो गोब्राब खैफोद जाथारदोंब्ला बाहाय कल खालामनो हानाय जाहैगोन आरो। दा गुबुन गुबुनफोरनि गेजेरावहाय दहायनिफ्राय फारियै एयार एम्बुलेन्सआबो गोनां फ्रायानो, चाइल्ड एब्युसनिया गोनां, ओमफ्राय वमेननिया गोनां, ओमफ्राय 108 फायार ब्रिगेड आरो पुलिस, बियो गासै नोंथांमोननो जाखिनि खिन्थाबाय बियो जोबोद गोनां। बेनि अनगायैबो गोबांथार दंबावोमोन फारियै, नोंथांमोननो बाहाय आं खिथाजोबनाय जायाखिसै। आरो माखासेफोरखौ एसेग्राब गोनांथि नंलायलाया, फ्रायानो माखासेया गोनांबाबो मोनफा मोनफा डिपार्टमेन्टनि आरो। दा बेफोरखौ जोङो अनलाइनाव नायना लानो हानायबो जाहैयो। नोंथांमोना बेखौ नैबेखिनि जास्ट बेफोरखौ गोसोआव लाथारनांगौआ नैबे फायार ब्रिगेडनि आरो एम्बुलेन्स, ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय नैबे पुलिस, बेयो जोबोद गोनांथार जानानै दंफैयो। दा बेखिनिखौ जोंनो नांथारगौ जानानै दङ आरो चाइल्ड एब्युसनियाथ' बिराद दरखार, बेनिखायनो आरो। अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय भिडिअआव
बेबायदिनो गोबां गोनां फैबाय थायो रानिं नङाबाबो आङो जा हायो नोंथांमोना सेस्था खालामो बे चेनेलाव हिसाबै नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला जाहाथे मिथिनो मोननाय जाहैयो आरो जोंजों सोमोन्दो खालामबाय थानो हानाय जाहैयो। अब्ला लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों।